दिनै हाबाफारिया जोबबाय बानुगाव गामि रायजो राजाफोरखौ गोदानै लुफुंनानै लानाय हाबाफारियाव नैबे ब्रह्म मन्दिराव गादेर गुदेर जादेर लोंदेर जानानै थानो निमाहा राहा मोननानै मन्दिरखौ फोथारनानै लानो होननानै नोंनि सोरजिनाय मनखौ जाहाथे सहायनानै लादोंमोन बेखौनो अमृत रसनि प्रसाद महरै लानानै मन्दिर सुद्धआव पबित्र जयग'आहुति होनानै होनाय बुंनाय रायदावनाय गोरोन्थि जानानै दङब्लाबो आं नै नोंनि सोरजिनाय बिलाइ महरै जरासे आरो फिथाइ महरै जरासे गावनि नङा गावनि गोसो अरखौ गाया आजावनानै गोजोनदों जोंनि सानथ्र'हायै गोरोन्थिखौ निमाहा लांदो मन्दिरखौ दिनैनिफ्राय गोदानै फोसाबलाय बे आयदाखौ नोंनि मुवाखौनो नोङो Oh
네, 그러기 아야, 그러나 프로그램 그루 물론 이마비타 네, 대신에 참나 이제 원자들이 나나네 네, 오, 보는 사람, 오, 보는 사람, 오, 보는 사람. Ini Banugaon lagi raja dosa ikut kejaran Banugaon ambil momen ikut itu kami cerita hati kena ini halaman jatuh saja dengan